आंनि आथिंखौ फाहामनो एसे थाइनै रां हरदो जेन आं गोदान जिउ मोनफिनो गुबुनफोरबायदि फरायनो गोसोमोन आरो गुबुनफोरबायदि गोख्रोंमोनब्ला खेला देला गेलेनो हागौमोन खुलुमबाय लोगोफोर दा आङो दंफैयो मोनसे चिरां डिस्ट्रिक्टनि खैला मैला एरियानि पर्बतजरा होननाय गामि मोनसे न'खरावहाय सासे फंबाया ओरैबायदि दुखुथियायै जिउ खांनांगासिनो दङ दुखुथियाल' नङा लोगोफोर नाथाय नैबे सासे बर' सेंग्राहा गावनि जिनाखि जिउनि सिमां बेखौबो बिथाङा दिनै जाफुंहोनो हायै जादों गुबुनफोरबायदि बिथांहाबो गोबां सिमां दङमोन फरायनो गुबुनफोरबायदि खेला दुला गेलेनो स्पर्ट्सनि बिथिङाव नाथाय नैबे बिथांहा दिनै गावनि नैबे आथिंनि अबस्थानि थाखाय गासैबो सिमाङानो जाफुङै जानानै थादों सिमाङा सिमाङैनो थादों जाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो दं अननानै जोबजासिम नायलां अब्लासो नोंथांमोना बुजिगोन बे सासे फंबाय जनक बसुमतारीनि जिउआव मानि थाखाय बेबायदि दुखुजों जिउ खांनांगासिनो दं अब्ला नायदो नैबेनो जाबाय जनक बसुमतारी फंबायनि न' दा बेनो जाबाय नै जनक बसुमतारी दा बे फंबायहा माखासे प्रब्लेम दं प्रब्लेमा बेनो बे फंबायहा आथिङा नोरजिया जानानै दं एबा बायनानै गोबाव समनिफ्रायनो बहुत खस्थ'जों दिनैसिम जायगा दाबसेनिफ्रायनो एरायनो हायै अबस्था जानानै दं दा नैबे फंबायनि गासै बिसयखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो जोङो नोंथांमोननो फोरमायग्रोनानै होनि सिगांनि अपारेसन खालामनायनि सिगां अपारेसन खालामनायनि दाग आरो बियो ना दा मोनगुजोबमान बेजोंनो गोमोदै गबाय थायो लामा जाबाय गाराय जाबाय बे 3-4 बोसोरा मोनगुमान थाजोबमान बेजों गोमोदै गबाय थानाय जाबाय ओरै दंना गैया दा ओरैबो दङ दा बे बैसोआव जाय बैसोआव बिथांहा माने गावनि जिउ दानानै लानांगौमोन फरायफुनाय बैसो क्लास 8 सिम फरायनानै दङमोन फंबाया दा 19 इयार्स जाबाय नै नाथाय बे समावनो बे फंबायहा खुनु जेरावबो थांनो हायि स्कुलाव थांनो हायि लोगोफोरजों थांनो हायि नैबे अबस्था जानानै दङ नैबे बेसे गोबाव जाखो बेबायदि थाबायलांनाया 3 बोसोर बारबाय 3 बोसोर बारबाय ने 3 बोसोर बारबाय नै बेबायदियै थागासिनो दङ बेनि सिगां नों स्कुल हाबगासिनो दंमोन क्लास 8 सिम ने न'आवनो थाबाय थानाङो औ जेरावबोथ' थांनो हालाया हासुनाय जानाय लोंनाय थाबायनाय आरो बिराद खस्थ' मोनो आथिङाबो थाबायला एसे सायो बारा जर मोनना मोदोमखौ गिलिर मोनो गुबुनफोरबायदि फरायनो गोसोमोन आरो गुबुनफोरबायदि गोख्रोंमोनब्ला खेला देला गेलेनो हागौमोन अननानै रायजोफोरखौ आंनि आथिंखौ फाहामनो एसे थाइनै रां हरदो जेन आं गोदान जिउ मोनफिनो आइजोफोरनो बेखौनो आं हास्थायबियो दा नैबे फंबायनि थाखाय जाय नोंथांमोना बेनि गोदान जिउ खांनायाव मदद होनो गोसो नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दङ नैबे बेंक एकाउन्टाव नोंथांमोननि जेनाखि आग्लायनाय फैसाफोरब्लाबो थाइसे थाइनै नोंथांमोना जुदि हरनोब्लानो बे जनक बसुमतारी फंबायनि थाखाय गोदान जिउ खांनानै होनाय जागोन आरो बेजों लोगोसे दुखुनांथावसिन बाथ्राया ओरैबायदि नैबे बिथांमोनहा जोबोद दुखुथिया बिथांमोनहा जेबो न'खराव अबस्था गैया बै समनिफ्रायनो नैबे फंबाय जनक बसुमतारीनि थाखाय बेखौहाय फाहामथाय होबोनो थाखाय नाजाबोबाय थानायावनो गोबां थाखानि रांनि गोनांथि जानायाव नैबे फंबायनि न'खरा गासैखौबो थानाय हा हु गासैखौबो फाननो गोनां जाबाय दिनै दा बर्थमान जि जायगायाव दङ नैबे अबस्था नैबे न' लुखांनानै थानाय मिथिनो मोन्दों बेबो
रायजोआ अननानै नैबे बिथांमोननि दुखुथिया नखरखौ नुनानै नैबेखौहाय बिथांमोननोहाय होनाय नैबे हा जाय हायाव बिथांमोना नैबे न'खौहाय खुनुरोखोम लुखांनानै संसार जानानै दङ। गोबां बिथांमोननि नाजानायखौ जों जुदि मिथिनो गोसो जायोब्ला जों नैबेयाव नुनो हायो नै गोबां प्रिस्क्रिप्शनफोर गोबां माने डक्टरनि लिरनायफोर जों बेयाव नुनो हायो गोबां रिपर्ट्सफोर गोबां सिटि स्केन गोबां एक्सरे रिपर्ट बे बिथांमोनहा नैबेयाव नायो बिथांमोनहा खालामबाय नोंथांमोना नायनो हागोन नै बेफोर गासैबो नै एसे गोबां बिथांमोना जुजिबाय थादों बेखौ फाहामनो थाखाय बे जनक बसुमतारी फंबायखौ फाहामनो थाखाय नाजाबाय थानाय बेफोर गासैबो बे जाहैबाय प्रिस्क्रिप्शन हस्पिटालनि डक्टरनि फंबाय जनक बसुमतारीनि बिफा नैबे आदै सुकुर बसुमतारी दा बिथांहा हिन्जावबो गैलिया माने बेनि बिमा गैलिया दा बे बिफायानो बेखौहाय खस्थ'यै दा जोथोन लागासिनो दङ। दा बिदिनो आंनो ओंखाम संनानै जानांगौ ओमफ्राय बेनो खिनो ओंखारला बियो खियो ओमफ्राय बिदिनो खि हासुदै गाहरनांगौ बिदिनो आरो एसे खावलायो जाहाथे रायजो राजाफ्रा अननानैहाय आंनि बे फिसानि मोखाङाव नायनानै जाहाथे थाइसे थाइनै सहाय हरला आं खुब मोजां मोनगौमोन आरो आंथ' बिदिनो हाजिरासो मावना जायो आरो ना सारनानै आं फाननानै जायो आं बेखौनो आं बुंनो लुबैबावदों जाहाथे जोंनि सार फरमान बर'आ अननानै आंखौ एसे अनसुंथाइ हरब्ला आं खुब मोजां मोनगौमोन आरो दा गासिबो हा हु फानजोबनांखाबाय आंनाव दा जेबो गैला आं दा मालायनि हायावसो न'आ लुनानै थाफैदों बेनो आरो नाथाय नैबे फंबाय जनक बसुमतारीया गोख्रोंखा सासे सुबुं सेंग्रा फरायफुबाय थानाय बैसोनि सुबुङा दिनै मानि थाखाय बेबायदि जानो गोनां जादों बेखौ जोङो नैबे आदानिफ्राय मिथिनानै लानि माब्ला जाजेना बिनि जिउआव बेबायदि अबस्था आथिं लेंग्राया माब्ला जाजेना जेब्ला बियो LP स्कुलाव हाबोमोन माने क्लास 3 ना 4 मोनथाय आंखौ बुङो बावबाय ओमफ्राय 6 बोसोरसोनि बैसोनि मानसिमोन बे समाव फैयो लोगोफोरजों गेलेनायाव स्कुलनिफ्राय गना फैनानै गेलेनायाव बियो दंफांनिफ्राय गोग्लैदोंमोन नामा बे समनिफ्रायनो माने लेंग्रा जादों आरो बेनिफ्राय बे 6 बोसोर बैसोआव जानाय लेंग्राया बे हामदोंना हामाखैमोन बेखौ अजानि होदोंमोन अजानि होयै 2 बोसोरसो होनानै हामियाव गुवाहाटि हस्पिटालाव लांनानै अपारेसन खालामनाय जादों दा अपारेसन खालामनानै फैबायमोन फैनानै स्कुल हाबफिनदों स्कुल हाबफिननानै गान्दाब स्कुल हाबनायाव क्लास 8 सिमाव हाबदों बिथाङा माने सिकापआवबोथ' लांरोङाखिसै सिगां सिकापआव लांफिननांगौमोन सिकापआव लांरोङियाव बिदि जाखोना ओमफ्राय फैनानै आरो साइकेल सालायबाय माने स्कुलाव थांबाय लोगोफोरजों गेलेबायबाय आरो बे सिस्टेम माने बियो आथिङा डाबल बायफिननाय जाबावदों बे गेलेनायावनो बेबायदि बेनिफ्राय दा बे बायफिननानै बेसे गोबाव जाखो दा बायफिननानै 7 बोसोराव दं 7 बोसोराव दं बे 7 बोसोरसिमाथ' बे न'आवनो थाबाय थानांबाय 7 बोसोरावहाय बे न'निफ्राय जेरावबो ओंखारनो हायाखै बे 7 बोसोरावहाय नोंथांमोना बेबायदिनो बयनिफ्रायबा बिदि सिकित्सा होदों सिकित्सा 7 बोसोरनि गेजेराव बङाइगाव लांदोंमोन बङाइगाव लांनानै थाखा फैसानि खोथा गैयि मानसि ओमफ्राय बङाइनिफ्राय लाबोफिनबाय बङाइयावथ' जों हाया होनबाय सिभिलाव लांदों बेनि उनावहाय हा फानबाय बैयाव गावसोर लुनानै थानाय 1.5 बिगा हा दंमोन बेखौ 2 लाखनि फानदों जों फाननानै आलिपुराव लांदों आलिपुराव 6 बारसो जादों नामा लांलाय लाबोलाय बे आथिङा मोनजोब्बायमोन नालाय ओमफ्राय डाक्टारा बे गारायखौ रानहोबाय थाबाय ओमफ्राय लास्टआवहाय सोंबाय माने आलिपुरनि डाक्टारा आंखौ अपारेसन खालामनो हानाय नंला नोंसोर दस्रायाव लांदो होननानै फाथायनाय जादों आरो बेनि उनावहाय न'आव दोनफैनाय 1 मास बायदि दोनफैबाय ओमफ्राय जों सानैसो माने लिडारफोरजों रायलायबाय ओमफ्राय आंनि बिदाफोर दं बिसोरजों रायलायबाय माहाय लांब्ला मोजां जागोन बिनि खस्थ'खौ नायनो बाबाय ओमफ्राय लांनानै कचबिहाराव लांनाय जादों कचबिहाराव लांनानै खनसे लांनानै फैनानै आरो जों दाख्लै खनसे लांबावदोंमोन ओमफ्राय दा कचबिहार सिला नार्सिं ह'मनि डाक्टारजों रायलायबाय जों डाइरेक्टनो बेखौ अपारेसन खालामनो हागोन हाया दिनै फाइनाल डिसिसन होदो सारा होननानै बिथाङा बुंबाय
दे आं अपारेशनखौ खालामसिगोन आङोहाय हात खरसा 1 लाख नांगोन ओमफ्राय बाखि नोंसोरो थैनांगौ मा नांगौ बे आलदा नोंसिनि पकेटनिफ्राय जाबावगोन मुलिफ्रा नै बिनो आरो दा बेखौनो बे थाखाखौ माहाय मोनगोन साननानै माने जोंनि फंबाय सोमदोन इउटुब चेनेलखौ माने खावलायनाय जाबाय रायजोफोरनाव जा मोनो जेनेबा बे जनक बसुमतारीखौ गावनि आंगो बर' फिसा होननानै फंबाय बियादै फिसा बेबायदि साननानै जे थाइसे थाइनै हरनो जेन' बेनो थाइसे थाइनै हरनाया नोंसिनि जेन'बा नोंसिनि साननाय बेनो हरनाय बदलै इसोरा नोंसिनि सायाव बोर होथों माने नोंनि साननाय थांखिया साक्सेसफुल जाथों जेन'बा बे हामलानो आंनि फिसानो हामबाय बेबायदि साननानै जेनेबा थाइसे थाइनै सोरबा हरनो होननानै जों खावलायनाय नोंनि इउटुब चेनेलखौ लिंहरनाय जादों जोबनायाव आंनि खावलायनाया बेनो लोगोफोर माने नोंथांमोना खोनाबाय दा मा अबस्थायाव दिनैसिमावहाय बेबायदि अबस्था फानै जोबस्रांनानै जोबनाय अबस्थायाव फैदों दा मोनसे लास्ट चान्स बिथांमोना मोनदों बेनो जाहैबाय दा अपारेशननि सम दा अपारेशनावहाय बिथांमोननो रां नांगौ गैयालाबो 2 लाखनिबो एसे बारा रां नांगौ जादों नाथाय दा फानजोबनानै मोनसे रायजोनि हायावसो बिथांमोना लुखांनानै दङ जेबो अबस्थायानो गैले दा बे हिसाबै नोंथांमोननि जा एसे एनै हरलायनाय बेनो बे बिथांमोननि थाखाय एसेब्लाबो हेफाजाब जागोन बेजों लोगोसे बियो मोनसे गिदिर बोर जागोन बेखौ आङो नोंथांमोननोहाय नैबे फंबाय दुखुथिया फंबाय जनक बसुमतारीनि जानानै नोंथांमोनखौ आङो खावलायनो गोसो जादों नोंथांमोना एसे खस्थ' खालामनानै नैबे बिथांमोनहा गुगल पे फन पेनि जेबो बेबस्था गैथ'वा अब्लाबो नोंथांमोना बे खस्थ' खालामनानै जिनाखि होनाय एकाउन्ट नाम्बार बेवहाय नोंथांमोना हरनो हागोन आरो सोरबा बायदिया जुदि उसुबिदा मोनथारोब्ला आंनो आंनि फन पे एबा गुगल पेआवबो नोंथांमोना हरनो हागोन नैबे स्क्रिनाव नुबाय थानाय मबाइल नाम्बारनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै एबा लिरदेरनानै हरब्लानो जाबाय बियो जनक बसुमतारीनि नामाव हरनाय जाबाय होननानैहाय आरो मिथिनो मोनदों बेजोंनो लोगोसे बिथांमोनहा बिदिनो सरकार गभर्नमेन्ट साइडनिफ्रायबो एसे अनसुंथाइ खावलायदोंमोन एबा एसे मोननो लुबैदोंमोन बिथांमोना दिनैसिमाव मोननो हाथ'वाखै होननानै बुंदों दा बेनिखायनो गभर्नमेन्टनिसिमबो मोनसे खावलायनाय बेनो जोंनि ओनसोलनि MLA MCLA EMफोरा जेन सोरबा बायदि जायफोरा गोसो गुदुं जेन अननानै बेनि थाखाय एसे आखाइ फोलावो बेखौबो जोङो मिजिंथिदों नैबे सासे फंबाय जनक बसुमतारीनि थाखाय बेखौ आङो खावलायदेरनो गोसो जादों